यूट्यूबर जानायनि सिमाङा सिमां जानानैनो थायो। हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव खेबसे स्राय बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दिनैहाय आङो मोनाबिलि समाव एसे बेरायग्लांदों। न'आव थाबाय थानो बानानै बरिंखाय देहाफोरा जोबोद मोजां मोनो थाबायग्लांनानै। न'आवबो हारसिं थाबाय थानो बायो बरिंनो, बेनिखायनो थाबायख्लांनायखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय। जोबोद समायना नुयो आरो नै गोथां सोमखोरनो। दुब्लिबारिमोन, हालौजोब्बाय दुब्लिबारिखौ। माबा आबाद मावसिगोनदां। बेलासि सम, सानाबो हाबहां हाबहां जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय था, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां ब्लग भिडिअफोर लाबोनो हानाय बायदि। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला जों दावगालांनो हाया। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट, नोंथांमोननि अननायखौ जोंनो नांगौ। जों साफ्रोमबो यूट्यूबारफोरनो नांगौ। साफ्रोमबो सुबुंफोरहा बा मानसिफोरहा यूट्यूब प्लेटफर्माव फैनो, यूट्यूबावहाय यूट्यूबार जानो गोसो दङ, नाथाय हेफाजाब होलायैनि थाखाय, गावजों गाव सहाय होलायैनि थाखाय फैनो हाया। यूट्यूबार जानायनि सिमाङा सिमां जानानैनो थायो। बेनिखायनो जों गुबुन हारिफोरनि बायदि गावजों गाव हेफाजाब होलायनो नाजानांगौ। गिदिर जानाय यूट्यूबारफ्राबो गोदान यूट्यूबार जानो नागिरनाय बिथांमोनखौ इनकारेज बा सापर्ट खालामनांगौ, थुलुंगा होनांगौ। अब्लासो भिडिअफोर बानायनायजों लोगोसे जौगालाङो। उनावहाय साक्सेस जाहैनानै सासे यूट्यूबार जाहैनो हायो। बेनिखायनो नोंथांमोन गासैबो लोगोफोर सापर्ट खालामलांबाय था, बिदिनो जाहाथे साक्सेस जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां कन्टेन्टफोर लाबोनो हानाय बायदि। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नायसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो।